जों सायमांखा थानाय 30 तारिख कलेज सहरनि कायसा कलेज रामकृष्ण महाविद्यालय कलेज तिप्रासार of students of बुजाकमानि कलेज बरक थांका मन कलेज फीस रोनानि हनै ठीक न बरनि यूनिफॉर्म जुमजाय बरक तांबाय के बरनि यूनिफॉर्म किसी हनै बरक जुमालिया हाइमा बाय आरनि स्टूडेंट्स of कलेज काउंसिल क्लांनि बरनो चौबी बुमानि जों खोनाका जों तिनिन खोनावा खबर कलेज काउंसिल का कायसा चुबानानि स्टूडेंट्स of no चुबानानि सि आरो सुलुखा काउंसिल रूम क्लांगै बुलाय का बरक चौबी आखरनि न आबन बागै न जों TSF रक आ घटना खोनागोन जोंहा विक्टिम रबाय कन्टेक्ट खालामदों चाइटखा चाइटमानि आगोलाव सोंगोमा इनफरमेशन मोननो हाका आंतिहाय तमुं रक न जों बेलायके सेलेंगो आबा मोनथागनानि मांनाय बायदत जोंहामो मास मा मोनथागनाय कारण आ स्टुडेंट्स रकनि सेफ्टी गैया र जों आमाहायके न चाइटकि कक सामानि आगोलाव जों आरनि SDM SDPO बाय कक सालायया बरबो सुनो कक रुबो बरनि न प्रोटेक्शन होनानै कक सावो आबनो जों TSF रक बुसकांगो ए बुजामानि तैनाय कलेज सहर थांनाय थाइ मालायनाय विक्टिम रक बाय ताइ जों बौनि लगि दङ ए जे बुजानाय सिरि हरनि स्टुडेन्ट बौनि बाय जों खादु दङ ताइ बौनि लगि जों फुल सपोर्ट बरक जे हेल्प नांसाक चुबासुक नांसाक जों बरक फिजिकली मेंटली जों बरक बाय लगि दंनाय हानि बागिनो आमदेहाय कालचार जों लुबै दङ प्रत्येक स्टुडेन्ट रक बुजाक तमानि थानाय बसराव जों लुखा बुजाक मानि बिस्रा मानसराव बा बुजाक मानि लुखा स्टुडेन्ट रक मास्टार बाय बो जों विजुअल सर नायनाय केके कांगे सायमानो जे आसके बुजागै सीरियस के बुजाक बो अमो बुमानि हायनो बरम कोलमेया बनो अटैक खालामनि हायसि आमो कासे अटेम्प्ट टू मर्डर सब जागो कासे स्टुडेंट काउंसिल थाया बिका बुमानि आमो बेलाके चाया आमो सिंगो सरकारनो कयनाय ओ इरावो ओ रिजिमो लॉ एंड ऑर्डर तम फेलर दा स्ट्रिक्ट लेवल कागन सेमानो लुगो जे बौनि लॉ एंड ऑर्डर फेलर नि बागिनो आमते के कॉलेज रब स्टूडेंट्स रब बुजागि दं कॉलेज काउंसिल तो भी बुजागो हान बागिरा कोनाय जत सों परि तमाय रक स्टूडेंट्स रक आमति हाय बुजागि दं हाके हारासमेंट खाजे दं खूब चित्र साजागि दं हाके मा बासानाय जतन नरक आमति हाय फेस लागे कॉलेज सब नरक सुनै इमिडिएटली इनफॉर्म खालायदि ताइ FIR लगे खालायदि सोंनाय तंला TSF रक आवन बागिनो आं कयनाय जों जतन सपोर्ट मारनाय आ बुजानाय दं आ बुजानाय दं अमति हाय कॉलेज थांनाय बु बरक स्टूडेंट्स रक यूनिफॉर्म बाय लाथा तैनाय लाथा पराव तैनाय गेट दो कास लाइजाक फाटार लोकल पब्लिक रो तैनाय आमकि रोंनो आमके सोंमानि नक दा लाथा ति गुंडा गिरि खायनो दादा गिरि खायनो स्टुडेंट रक बुनानि आबनो बीजेपी सरकार तामनि प्रेजेंट गवर्नमेंट जे सरकार फनथुम अमते कालचार मुथागनानि जे सरकार फनथुम आबनो मा मुथागनाय हानि बागै जों जतन थानसाके अमते हाय रंनि अगेंस्ट मा बासानाय हानि बायना कयनम सर डाक्टर मुखुरो जों सपोर्ट मा खालायनाय अ विक्टिम रंनि फैमिलि न
जों बुसकां थाङै दङ बुसकां कयदिन बुसकां जों थाङै मालायनाय बर' बाय ताइ जों स्टुडेन्टस नि बल लगी जों सब समय लगी दंनाय आसनो हामबाय